आंहा हाबासो जालायलांबाय एसेबां सानसेसेयावबो डान्स मारिनो रोङाखसै नों गुमै एसेबां बावदा नों चान्स गुमै बाजानि हगार हामालै सोरबा नुगोन बेलाय हगार सोरबा नुफैगोन हामालै हगार होमबालाय माथो जानोखाय बिख' माने एसेबां बावदा जाथारनाय नों गुमै बे गुमै जोंहा नोंनि फेन्दाया देरसिन ना आंनि फेन्दाया देरसिन सिनायनायनि मोनालै मा हामा बेलाय मा मोना जाखो हैद हामालै हैद हामा थोद मा हामा बेलाय मा मोना हैद मोना हामा हामा हगार नै नों बावदा माबायदि आखुनि मानसिलै बिलाय हे सोर आंखौ बासायदोलै जागोन नालै बेजों ओइ लेंथिमारा मा दसे उनावहा मा खालामनाय जादों बे हगार हगार गामसाया हगार गामसाया हगार हगारा हैद गामसाया गुजिलै हामालै हामा मा हामा बेलाय मानो बिदि खालामबाय थायो नोङो हगार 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 गथ' हगार बिदि खालामनो नामा नोंनि एक्ट्रिसा बुंनायखायसो खारग'बाय नोङो नङामोनब्ला लाजिथारालै नों मा मा खालामबाय थायो बे बाराव फुथारनांगौ हैद जानाय नंलालै नोंजों आइदै जागोनलै नोंजों जाया दे दिगदार होलायबाय है दलर थालै माबायदि मानसिलै भिडिअ नायनानै बिदि जाबाय बावदाया फै गुमै जिराय फै जिराय दै लोंनो नामा गुमै लोङा दे बिगुमैफोरा एसे सैतान जानांगौहाय गाङाब्लाबो लोंनो होनना बुंखानांगौ आखाइखौ हमनो मोननाय बायदि मा एसेबां दाउ बयलार बायदि आब्राब्रा थारहाय नों गुमै हैद मा बुंलायबाय थायोथाय नै नों बावदा बे गुमै जोंहा आंनि मोदोमखौ एसे नाना होलाय ओहो नाया मा नाया बेलाय बावदासो नों सैमा खिथुआवसो मास्टार जागारदों मास्टार मानसियानो एसेबां बिख्लो गोबा जायो नों बादिया गर्ल्स स्कुलनि मास्टार जाथावामोन नों बादिया गर्ल्स स्कुलनि फरायसाफोरनि टाइम पास खालामनाय साबजेक्ट मेटारसो जायो दे नोंनिखौ नानांगौबा गुबै बाप रे बाप नाङा मोना मोनो दे बहा बहा नानांगौ हामा मोना नै नों बावदा मोनामसोबायसो हैद मा रोखोम मानसि लोगोलाय बेनि थाखायनो फैनो बायो बे न'खराव माबायदि मानसिलै बे हाबा जाग्राबाबो हामसिगौमोनलै र' गुमै नोंखौ नायगोन आंबो मास्टार बाबुआ माबायदि साइकेल सालायो दिनै हले सिगाङावसो गाखोथारगोन आं दिखांनो हायो ना हाया नायथारनि आंबो हैद उनाव जिराय आं सिगाङावसो जिरायगोन आं हिनजाव मानसिया सिगाङाव जिरायब्ला सालायनो खस्थ' जायो सोर खोन्थानाय नोंनो हिनजाव मानसिया सिगाङाव जिरायोबा सालायनोसो मोजां जायो थौ सालाय बोरैबा नुयोलै मा बोरैबा नुनो बेलाय थौ सालाय माम्बार जागोनलै नोंजों हैद थु हैद गोग्लैगोन मा गोलैलाबायनो बेलाय माबायदि मानसिलै गोग्लैगोन मानसिनि आखल आखुआनो बिदि जायो मानसि मोजां नङालै नों नै नों
बावदा माइबा रोंनायखाय खामानि जाया नोंजों आंहा हाबासो जालायलांबाय एसेबां सानसेसेयावबो डान्स मारिनो रोङाखिसै नों गुमै एसेबां बावदा नों चान्स आइ गुमै माखौ नायखोमाबाय थाखो हौवा गोदाना फैगौनो